मोनार्डी ब्लक जे टिआरएम सेसननि थ्रुयै जे नालकाता सानसेन सीएलएफ नि जे नई चेतना 4.0 जेंडर इक्वालिटी नि थ्रुयै और पक चाबले माने जे विभिन्न डिपार्टमेंट बफाइका और जे एआरडीडी डिपार्टमेंट जे स्कीम नि ऊपर पक साबैका हेल्थ डिपार्टमेंट नि डॉक्टर फाइका जे तम तम के सुस्त के तंनाय बा जे पारा बिसिंग तंनाय बंनो बाहायके खलायनाय अबन थ्रुयै पक साबलायका प्लस पंचायत जे चिनि एसे जेरंनि बागै ताम ताम फेसिलिटी दं बा ताम ताम के बंनो आतै किसे साहाय्य खलायना बन तै बुकक सालायका इनके ताई आईएस नि जे एडुकेशन नि ब्यापारै जे अनेक के माने एसे जिनि बुरि रंनि जे बसारो बा अनेकटा फैमिली बिसिं दंनाय बंनो तै किसे कुचुक तिसाना बागै बंनो ब अका चाबलायो और तिनि पक सालायका अपारना बिनि अ कैंपिंग नि बिसिं ते खलाय बिसेस खाय ताम सुरुंमंग रok सोंगनाय मानखाना सुरुंमंग मानखा जे जों तिनि कैंपिंग नि थ्रुयै जे चलाब्रै माने जेंडर इक्वालिटी नि जे कायसा दं माने अब चलाब्रै जाते समाज जत एक समान खलायो जे निर्यातन खलायजाक माने अबनो बाजिरना बागै बोचों कयेकटा जोंनो साइखनार जाका अमो बचिनि जोंनो खलायदे जाका अमो तिबो सोलोंथाइ जे जों जारा पारा बिसिं तंनाय बंनो फोरोंथाइ बा जाते पारा बिसिं बिसिं थाङै बंनो फोरोंमानाय जाते जों खलायदो माने सोलोंगाथा आं बुङाखै सबिता त्रिपुरा आंखे डिआरपि हिसाबै काम खायो डिस्ट्रिक्ट रिसोर्स पार्सन दुइटा ब्लक साबनार्डी ब्लक मोनार्डी ब्लक पिआरआईसीबी कन्भार्जेंस प्रोजेक्ट नि आन्दार